खुलुमबाय फरायसाफोर लोगोफोर फिन खेबसेबाव नोंसोर बयखौबो आंनि बे चेनेलावहाय बरायनाय जाबाय। दायो नोंसोर स्क्रिनाव मोनसे टपिक नुनो मोनदों आरो बे टपिकनि सायावनो आं दिनै भिडिअखौ बानायनो सानदों। आसा खालामो नोंसोर बे भिडिअनि गेजेरजों बे टपिक मोननैखौ दिनै क्लियारै मोजाङै गोरलैयै बुजिनो हागोन होननानै। थ' बिदिब्ला फै जों भिडिअखौ दिनै जागायनोसै। थ' जोंहा फार्स्ट टपिकआ जाहैबाय सोरगिदिं सिमा। थ' सोरगिदिं सिमाखौ बुजिब्लासो दब्लायथिखौ मोजाङै बुजिनो हागोन। दा सोरगिदिं सिमाखौ बुजिनोब्ला जों फार्स्टआव मोननैसो महरनि सोमोन्दै एबा शेपनि सोमोन्दै मिथिनांगोन। बिदिन्थि हिसाबै लानि जोङो मोनसे आखान्थि 3 अके मोनसे बर्ग आरो मोनसे आयत आरो मोनसे बेंखन लानोसै अके दा जोङो आखान्थि 3 माखौ बुङो बिनि सोमोन्दै दायो फराया एक्चुअली जों डाइरेक्ट बाहाय माने आवगायबोगोन। थ' आखान्थि 3 होनना बुङो जों बेखौ अके आखान्थि 3 बुंनाय कारना जाहैबाय जोंहा बेवहाय जोंहा मोनथाम आखान्थि दङ बे मोनसे आखान्थि बे मोनसे आखान्थि आरो बे मोनसे आखान्थि बे मोनसे आखान्थि बे मोनसे आखान्थि बे मोनसे आखान्थि मोनथाम आखान्थि थानायखाय बे आखान्थि 3 अके आरो बे जोंहा मोनब्रै आखान्थि दङ बेनिखायनो जोंहा बेयो आखान्थि 4 बेबो जोंहा मोनब्रै आखान्थि दङ बेनिखायनो बेबो जोंहा आखान्थि 4 थ' बर्गआबो आखान्थि 4 आरो बे आयतआबो आखान्थि 4 थ' सोरगिदिं सिमा दिहुननायाव आखान्थि होननाय बुस्थुखौ बुजिनाया आखान्थि होननायखौ बुजिनाया बिराद दरकारद्राय अके थ' बेवहाय जिहेतु जोंहा आखान्थि 3 दङ थ' आखान्थि 3आ जोंहा बायदि बायदि रोखोमनि थायो थ' जोङो बारा बेफोरनि सोमोन्दै सावरायला हमना ला बे आखान्थि 3नि बे मोनसेया जोंहा 4 सेन्टिमिटार बे मोनसेया 3 सेन्टिमिटार आरो बे मोनसेया जोंहा हमना ला 4 सेन्टिमिटार अके थ' बे 3 सेन्टिमिटार बे 4 सेन्टिमिटार आरो बे 4 सेन्टिमिटार थ' बे 3 सेन्टिमिटार आरो बे 4 सेन्टिमिटार आरो बे 4 सेन्टिमिटार दाजाबोब्ला 3 दाजाब 4 दाजाब 4 जों जा मोनगोन 4 दाजाब 4 8 8 दाजाब 3 11 सेन्टिमिटार बेबो सेन्टिमिटार बेबो सेन्टिमिटार बेबो सेन्टिमिटार सेन्टिमिटार 11 सेन्टिमिटार थ' बे आखान्थि 3नि सोरगिदिं सिमाया जागोन जोंहा 11 सेन्टिमिटार अके थ' सोरगिदिं सिमा होनना बुङोब्ला जिखि जाया मोनसे जायगानि नैबे मोनसे जायगा नंगौना नङा जिखि जाया मोनसे जायगानि जा जोंहा सिमाफोर दङ नैफोर जोंहा सिमा जागोन नङा होमबा सिमाफोर दङ बे सिमाफोरनि दाजाब गासैखौनो जों मा बुङो सोरगिदिं सिमा होनना बुंनाय जायो। हमना ला बे मोनसे जोंहा बर्ग नैबे जोंहा मोनसे जायगा हमना ला जों खोथाजों खोथा बुंबाय बेयो जायगा बे जायगानि सिमाया मबे नैबे मोनसे सिमा बे मा आखान्थि बेबो जोंहा मोनसे सिमा बेबो मा आखान्थि बेबो मोनसे मा सिमा बे मोनसे जोंहा आखान्थि बेबो मोनसे मा जोंहा सिमा बेबो आखान्थि थामहिनबा जायगा मोनसेनि जा जोंहा सिमाफोर दङ बे सिमाफोरखौ दाजाबोब्लानो जों माखौ मोनो सोरगिदिं सिमाखौ मोनो। हमना ला नैबे बर्ग जायगानि नैबे मोनसे आखान्थिया 4 सेन्टिमिटार आरो जोङो जिहेतु 4 सेन्टिमिटारनि बर्ग होनना बुङोब्ला बेबो मा जागोन 4 सेन्टिमिटार बेबो जागोन 4 सेन्टिमिटार आरो बेबो जागोन मा 4 सेन्टिमिटार जिहेतु बर्गनि आखान्थिफोरा गासैबो समान थ' बे 4 सेन्टिमिटार बे 4 सेन्टिमिटार बे 4 सेन्टिमिटार आरो बे 4 सेन्टिमिटार दाजाबब्ला मा जागोन 4 दाजाब 4 दाजाब 4 दाजाब 4 मा जागोन 16 बेनो जागोन 16 सेन्टिमिटार जिथु गासैबो सेन्टिमिटार 16 सेन्टिमिटार थ' बे मोनसे बर्गनि सोरगिदिं सिमाया जागोन जोंहा 16 सेन्टिमिटार अके थ' बिदिनो हमना ला नैबे जुदि 6 सेन्टिमिटार जायोब्ला नैबे जुदि 3 सेन्टिमिटार जायोब्ला बे जुदि 6 सेन्टिमिटार जायोब्ला आयतनि आरो मा खोथा जायो जों बयबो मिथिगौ उल्था खान्थिफोरा समान बे जुदि 6 सेन्टिमिटार बा बेबो जोंहा मा जागोन 6 सेन्टिमिटार जागोन आरो बे 3 सेन्टिमिटार जादोंब्ला बे आखान्थियाबो मा जागोन 3 सेन्टिमिटार जागोन थ' बेनिखायनो बे 3 सेन्टिमिटार थ' नैबे आयत बायदि जायगानि जा सोरगिदिं सिमा बे मोनसे सिमा बे मोनसे सिमा आरो बे मोनसे सिमा आरो बे मोनसे सिमा थामहिनबा बे मोनसे आखान्थि बे मोनसे आखान्थि एक मिनिट बे मोनसे आखान्थि बे मोनसे आखान्थि आरो बे मोनसे आखान्थि आरो बे मोनसे आखान्थि बे मोनब्रै आखान्थिखौ दाजाबोब्ला 6 दाजाब 6 माने 6 दाजाब 6 दाजाब 3 दाजाब 3 3 दाजाब 3 बेसेबां जागोन 6 दाजाब 6 12 12 दाजाब 3 15 दाजाब 3 18 सेन्टिमिटार गासिबो दङ थ' नैबे मोनसे आयत महरनि जा शेप महर बिनि सोरगिदिं सिमाया जाबाय जोंहा 18 सेन्टिमिटार बुजि मोनबाय थ' जोङो गोरलै जुदि बुजिनो नागिरोब्ला जायगा मोनसेनि जा सिमा दङ जा सिमाफोर दङ बिथिं बे सिमा दङ बेथिं बे सिमा दङ बेथिं बे सिमा दङ बेथिं बे सिमा दङ बेथिं बे सिमा दङ बे सिमाफोरनि थामहिनबा आखान्थिफोरनि दाजाब गासैखौनो जों बुङो सोरगिदिं सिमा बुजिबाय दा खोथाजों खोथा जुदि जों मोनसे एग्जाम्पल लायो नैबे जोंहा मोनसे बोरैबा रोखोमनि जोंहा मोनसे सावगारि आरो बोरैबा रोखोमनि मोनसे महर आरो हमना ला बियो 8 सेन्टिमिटार आरो बिनिफ्राय बे जोंहा
9 सेन्टिमिटार आं खोथा बुंदों बे जाबाय जोंहा 3 सेन्टिमिटार आरो बे जाबाय जोंहा 4 सेन्टिमिटार थ' नैबे मोनसे जायगानि सोरगिदिं सिमाया मा जागोन 8 दाजाब 3 दाजाब 9 दाजाब 4 दाजाब थामहिनबा मा जागोन 8 दाजाब 3 दाजाब 9 दाजाब 4 दाजाब नैबे 9 दाजाब 4 जोंहा बेसेबां जागोन 13 दाजाब 3 16 दाजाब 8 24 बेसेबां जागोन 24 थ' 24 सेन्टिमिटार थामहिनबा नैबे जायगानि सोरगिदिं सिमाया जाबाय जोंहा 24 सेन्टिमिटार दाजाबनाया भुल जानो हागौ एसे नोजोर होबानो जाबाय अके थ' नैबे मोनसे बेंखन महर होनना बुङो बे जोंखौ बेंखन महर बे बेंखन महरनि जायगानिखिना जायगा नै जायगानि नैखिना सोरगिदिं जा सिमाफोर बे सिमानि दाजाब गासैखौनो जों बुंगोन मा बे बेंखननि सोरगिदिं सिमा थ' बेयावथ' आखान्थि जोंहा बिदि नैफोरबायदि महर बायदि गैया थ' बिनि सोरगिदिं सिमाखौ दिहुननायनि फर्मुलाया बेलेग बे जाबाय जोंहा 2 पाइ आर अके थ' जोंनो नैबे मोनसे जायगानि सोरगिदिं सिमाखौ दिहुननो नैखिनाखौ दिहुननोब्ला जोंनो मा नांगोन नै बेंखननि सखावखौसो नांगोन जोंनो बेंखननि सखावखौसो नांगोन निखौ नांगोन बे सखावखौ मोनबानो नैबे बेसेबां गोलाव जों बेखौ दिहुननो हागोन अके थ' आसा खालामो सोरगिदिं सिमा नोंसोरो बुजि मोनबाय दानिया फैनोसै दब्लायथि थ' दब्लायथियावबो जों आरो मोनसे महर लानोसै हमना ला नैबे आखान्थि 3 नैबे जोंहा बर्ग आरो नैबे जाबाय जोंहा आयत अके थ' दब्लायथि होनना बुङोब्ला जों मा बुजि मिथिगोन ना बे सोरगिदिं सिमा दा बावैसो जों फरायनाय बे सोरगिदिं सिमा थामहिनबा नैबे मोनसे एक मिनिट थामहिनबा नैबे मोनसे आखान्थि नैबे मोनसे आखान्थि नैबे मोनसे आखान्थि बे मोनथाम आखान्थिया जा जागा आवग्रिना दोङो माने बेसेबां बुरजा जागा आवग्रिना दोङो बेखौनो बुङो जोङो दब्लायथि नैबे मोनसे आखान्थि नैबे मोनसे आखान्थि आरो नैबे मोनसे आखान्थि बे मोनथाम आखान्थिया आवग्रिना थानाय जायगा खिनाखौनो बुङो जोङो दब्लायथि थामहिनबा बबेबा मोनसे दाब्ले मा बुंदों आङो दाब्ले बेफोर गासैबो दाब्ले दे महर नै आखान्थियाबो दाब्ले नै आखान्थियाबो दाब्ले नै आखान्थि 4 थामहिनबा बर्गआबो दाब्ले नै आयत थामहिनबा आखान्थि 4आबो दाब्ले बे दाब्ले बुस्थुनि नै दब्लायथिफोरखौ दिहुननोब्ला जोंनो नै आखान्थिफोरखौ नांगौ जायो बेसिकेलि आखान्थिखौ नांगौ जायो आरो महर लाना महर थामहिनबा सेप लाना सेप बेलेग बेलेग जायो बारु बेफोरो उननि खोथा दा गोरलै खोथा बुंदों आङो बे आखान्थिफोरा नैबे मोनसे आखान्थि नैबे मोनसे आखान्थि आरो नैबे मोनसे आखान्थि आरो नैबे मोनसे आखान्थि बे मोनब्रै आखान्थिया आवग्रिना दोननाय जायगाखौनो बुङो नैबे मोनसे बर्गनि दब्लायथि बुंगोन थिग बिदिनो नैबे मोनसे आखान्थि नैबे मोनसे आखान्थि नैबे मोनसे आखान्थि नैबे मोनसे आखान्थि बे मोनब्रै आखान्थिया जा जायगा आवग्रिना दङ जा जायगा आवग्रिना दङ बेखौनो बुंगोन मा नैबे आयतनि एक मिनिट बे आयतनि दब्लायथि होननानै बुंनाय जागोन थ' खोथाया जाबाय नैबे आखान्थि 3नि दब्लायथिखौ माबोरै दिहुनगोन आरो नैबे बर्गनि आखान्थिनि बे बर्गनि दब्लायथिखौ माबोरै दिहुनगोन बिदिनो नैबे आयतनि दब्लायथिखौ माबोरै दिहुनगोन थ' बेखौ दिहुनोब्ला जोंनि आखायाव बेलेग बेलेग कनसेप्ट फैयो बेलेग बेलेग जोंनि आखायाव मा फैयो फर्मुलाफोर फैयो अके थ' नैबे आखान्थि 3नि सोमोन्दै सावरायथ'ला आङो थ' नैबे बर्गनि दब्लायथिखौ माबोरै दिहुनो आरो नैबे आयतनि दब्लायथिखौ माबोरै दिहुनो बेनि सोमोन्दै सावरायनोसै अके थ' फार्स्ट अफ अल नैबे जाबाय जोंहा बर्ग नैबे जाबाय जोंहा आयत बेनि नैखिना बेसेबां बुरजा जायगा दङ बेखौ दिहुनोब्ला जोङो मा खालामनांगोन ओरैनोलाय नोंसोरो खिथाबफोराव फर्मुलाफोर मोनगोन बे फर्मुलाफोरखौ गोसोखांनो नाजाबाय थायोब्ला जोंनि खर'आ मालाबा खामानि होआसो जालांगोन अके थ' खोथाजों खोथा बाहाय मोननैसो कनसेप्ट दोङो बे कनसेप्टखौ क्लियार खालामना ला अब्लानो गोरलैयै बुजिगोन अके थ' नैबे जाबाय जोंहा बर्ग अके थ' जों बयबो मिथिगौ एक मिनिट खोमोना लाखानोसै आङो नैबे जाबाय जोंहा बर्ग आচ্ছা बर्ग नांदों ना आচ্ছা बाहाय मोजां खेबावनि हानायमानि हमना ला बे जोंहा बर्गआव मा जायो मोनसे आखान्थिया हमना ला 4 सेन्टिमिटार बा गासिबो आखान्थिफ्रा मा जाजोबो 4 सेन्टिमिटार जाजोबो 4 सेन्टिमिटार जाजोबो अके थ' बे आखान्थियाबो 4 सेन्टिमिटार नैबे आखान्थियाबो 4 सेन्टिमिटार नैबे आखान्थियाबो 4 सेन्टिमिटार नैबे आखान्थियाबो 4 सेन्टिमिटार नुवाखैबाबो बे गासिबो बर्गखाय 4 सेन्टिमिटार गोजा थ' बे मोनब्रै आखान्थिया जा जागा आवग्रिना दङ बेखौ बुङो जोङो बे बर्गनि दब्लायथि बेखौ दिहुनोब्ला जों मा खालामनांगोन जिखि जाया मोननै आखान्थि नैबे मोनसे आखान्थि जिखि जाया होनबा बाहाय भुल जागोन आंखौ दे नैबे मोनसे आखान्थि जिखि जाया मोननै आखान्थि जाय मोननै आखान्थिया
नांजाब जालायना दङ नैया बे मोनसे आखान्थि आरो बे मोनसे आखान्थिया नांजाबना दंना गैया आरो बिसोरनि खनाया बेसेबां 90 डिग्री अके बिसोरनि खनाया 90 डिग्री जाय मोननै आखान्थिया नांजाबलायना दङ बे मोननैखौ सानजाबनांगौ मा खालामनांगौ सानजाबनांगौ अके थ' नैबे मोनसे आखान्थिखौ नङाबा नैबे मोनसे आखान्थिखौ सानजाबनांगौ आरो बेनिफ्राय नङाबा नैबे मोनसे आखान्थि एक मिनिट नैबे मोनसे आखान्थि नङाबा नैबे मोनसे आखान्थिखौ सानजाबनांगौ मानो होनबा बे मोनसे आखान्थियाबो नैया नांजाब जालायदों नङाबा जों ओरैबो साननो हायो नैबे मोनसे आखान्थि आरो नैबे मोनसे आखान्थिखौ सानजाबनांगौ जिखि जाया मोननै आखान्थि जाय नांजाबलायना दङ बुजि मोनदों आरो बिसोरो खना मोनसे बानायदों अके बे मोननै आखान्थिखौ सानजाबनांगौ थामहिनबा नैबे 4 आरो नैबे 4खौ सानजाबना होबानो जों जि मोनगोन बेनो जागोन नैबे बर्गनि दब्लायथि थ' 4 सानजाब 4 16 अके आरो सेन्टिमिटार सानजाब सेन्टिमिटार स्कुवेर थ' 16 सेन्टिमिटार स्कुवेरानो जाबाय नैबे बर्गनि दब्लायथि अके एखे रोखोमैनो नैबे मोनसे आखान्थि आरो नैबे मोनसे आखान्थिखौ सानजाबबा 4 सानजाब 4 आख' 16 सेन्टिमिटार इन्टु सेन्टिमिटार आख' सेन्टिमिटार स्कुवेर अके थ' मोननै आखान्थिखौ सानजाबना होबानो बर्गनि मोननै आखान्थिखौ सानजाबना होब्लानो जोङो माखौ मोनगोन दब्लायथिखौ मोनगोन अके थ' एखे रोखोमैनो नै आयतनि बेलायावबो मोननै आखान्थि नैबे मोनसे आखान्थि हमना लाबाय आरो नैबे मोनसे आखान्थि बे मोननै आखान्थियानो नांजाब जालायदों माने बिसोर मोनसे खना बनायदों 90 डिग्री खना बनायदों आरो 90 डिग्री खना बनायनांगोन दै 90 डिग्री खना बनायबासो बे नियमा खामानि होगोन 90 डिग्री खना बनायब्लासो बे नियमा खामानि होगोन थ' नैबे मोनसे आखान्थि आरो नैबे मोनसे आखान्थिखौ सानजाबना होबानो जों नेखिनानि दब्लायथिखौ मोनगोन आरो जुदि बिदि नङा बे मोनसे आखान्थि आरो बे मोनसे आखान्थि बे मोननै आखान्थिया नांजाबलायनाखै बे मोननै सानजाबना होबाबो जोङो बे दब्लायथिखौ जोङो मोनगोन अके आरो नङाबा मा खालामनांगोन जोङो नङाबा जों मा खालामनांगोन नैबे मोनसे आखान्थि आरो नैबे मोनसे आखान्थिखौ सानजाबबाबो जोङो मा मोनगोन बे दब्लायथिखौ जोङो मोनगोन बिदिनो बेखौ नङाबा बेखौ सानजाबबाबो जोङो बे दब्लायथिखौनो मोनगोन अके थ' हमना ला खोथाजों खोथा नैबे जुदि हमना ला 10 सेन्टिमिटार बा नैबे आखान्थिया 10 सेन्टिमिटार बा थ' बे आयत नालाय बेबो मा जागोन 10 सेन्टिमिटार जागोन हमना ला बेयो 4 सेन्टिमिटार थ' बेबो मा जागोन 4 सेन्टिमिटार जागोन अके थ' 10 सानजाब 4 बे मोनसे आखान्थि 6 बे 4 10 सानजाब 4 24 सेन्टिमिटार इन्टु सेन्टिमिटार स्कुवेर अके थ' नेखिनानि दब्लायथिया जागोन मा 24 सेन्टिमिटार स्कुवेर एखे रोखोमै नै 4खौ नै 6 सानजाबबाबो जोंहा 24 आरो नै 6खौ नै 4 सानजाबबाबो 24 आरो नै 6खौ नै 4 सानजाबबाबो जोंहा 24 सेन्टिमिटार स्कुवेर जागोन अके जेखि जाया मोननै आखान्थि जाय 90 डिग्री जाय खना बनायदों बेखौ सानजाबबानो जोङो माखौ मोनगोन आयत नङाबा बर्गनि दब्लायथिखौ मोनगोन नाथाय बेलेग महर जेरैबायदि नैबे जोंहा रम्बास हमना ला नैबे जोंहा लिग दब्लाय थ' बेफोराव नैबे फर्मुलाया दाबावसो फोरोंनाय फर्मुलाया खामानि होआ अके बेवहाय बिनि कारना जाहैबाय मोनसे बर्गआव नैबे मोनसे आखान्थि बे मोनसे आखान्थि आरो बे मोनसे आखान्थि बिसोर मा खालामदों 90 डिग्री बनायदों आरो आयतआवबो जोंहा नैया नायबा गम मोनगोन बेयो 90 डिग्री अके थ' बिनिखायसो बे नेमा खाथियो ओरैनोलाय नोंसोर आयतनि दब्लायथि होनना बुङोब्ला माखौ बुजियोमोन दब्लायथि होनना बुङोब्ला माखौ बुजियोमोन नोंसोरो जे गोलाव सानजाब गुवार होननानै नोंसोरो मिथिना मोनोमोन अके गोलाव सानजाब गुवार होनना मिथिना मोनोमोन थ' गोलाव सानजाब गुवार होनना जुदि नोंसोरो फरायबाय थायोब्ला नोंसोरो मालाबा बावगारलांगोन बिदि सानबाय थानाङा नैबे मोनसे आखान्थि आरो नैबे मोनसे आखान्थिखौ सानजाबना होबानो नोंसोर आयतनि दब्लायथिखौ मोनलांगोन नङाबा नैबे मोनसे आखान्थि बे मोननैखौ सानजाबना होबाबो मोनगोन मोननै आखान्थि जायफोर मोनसे खना बनायदों आरो बे खनाया 90 डिग्री बे मोननै आखान्थिखौ सानजाबना होबानो नोंसोरो आयतनि नङाबा बर्गनि दब्लायथिखौ मोनलांगोन अके थ' बिदिनो हिसाबै मोनसे लाबावनि हमना ला नैबे मोनसे जोंहा आयत नाय हमना ला नैबे आयतखाय 4 सेन्टिमिटार नैबे जोंहा 4 सेन्टिमिटार जागोन बेनिखौ जोङो हमना ला 8 सेन्टिमिटार नैबे जोंहा 8 सेन्टिमिटार आयतआ मा जायो उल्था मोखां आखान्थिफोरा समान जायो बे आखान्थिजों समान अके बिदिनो बे आखान्थिजों समान आरो दा बावसो बुंनाय नेम बायदिबा जों जेखि जाया मोननै आखान्थि जाय नांजाब जालायदों एबा खना बनायदों बेखौ सानजाबनांगौ दा नैबे 4 आरो नैबे 8 माने खोथाजों खोथा नैबे आखान्थि आरो नैबे आखान्थिया जोंहा नांजाबलायदों आरो 90 डिग्री बनायदों थ' नैबे 4 आरो 8खौ सानजाबना होबानो 4 सानजाब 8 32 सेन्टिमिटार सानजाब सेन्टिमिटार स्कुवेर थ' नैबे आयतनि दब्लायथिया जाबाय जोंहा 32 सेन्टिमिटार
स्क्वायर अके थ' बेनो जाबाय जोंहा सोरगिदिं सिमा आरो दब्लायथिनि बेसिक नियम आच्छा आरोबाव मोनसे खोथा बुंनो लुबैयो जों मानो बिदि 4 सानजाब 8 खालामखो एबा 8 सानजाब 4 जों मानो खालामखो बिनि मेन कारना जाहैबाय बेखौ नाय 1 मिनिट नैबे मोनसे लाथिख' बे मोनसे लाथिख' बे मोनसे लाथिख' बे मोनसे लाथिख' आच्छा आं आखिना लाग्रोनि सिगाङाव आच्छा दायो जुदि आं नोंसोरखौ सोङो बेवहाय मोनबेसेबां बिदि नैफोरबायदि लाथिख' दङ फिसा फिसा मोनबेसेबां लाथिख' दङ होनना सोङो थ' नोंसोरो मा होनना फिनगोन माबायदि सानगोन नोंसोर एक्चुअलि मोनबेसेबां दङ होनना बुङोबा सोरबा सानगोन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 होनना सानगोन नंगौ मोनबेसेबां दङ मोनबेसेबां दङ 20ता दङ 20ता लाथिख' दङ उनाव सोरबा सानगोन मा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा आरोबाव मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै माने 5 सानजाब 4 5 सानजाब 4 इकुवेल टु 20 सोरबा बिदिबो सानगोन थ' 5 सानजाब 4 होनना साननायानो जोंहा कारेक्ट थ' बिनिफ्रायनो जोंहा नैबेनि आइडियाया फैदों माबोरै फैखो होनना बुङोबा नायलाय थ' नैथिं बेसेबां जोंहा दोङो 5 बेसेबां दोङो 5 हमना ला खोथाजों खोथा 5 सेन्टिमिटार मोनबा दङमोन जों बेखौ बुंबाय 5 सेन्टिमिटार बिथिं बेसेबां दङ मोनब्रै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै 4 सेन्टिमिटार अके थ' नायबा बोरैबा नायबा जोंहा नैया आयत नंगौना नङा थ' बे 5 सानजाब 4 थामहिनबा नैया 5 सानजाब 4 इकुवेल बेसेबां मोनखो 20 थ' बेसेबां लाथिख' दंमोन बेवहाय 20 थामहिनबा नै जिंनि मोनबा आरो बे जिंनि मोनब्रैखौ सानजाबनायावनो जों माखौ मोनखो बेसेबां लाथिख' दोङो थामहिनबा 20खौ जों मोनबाय थ' बिनिखायनो जोङो बबेबा मोनसे आयतनि दब्लायथि दिहुनोब्ला जिंनि मोनसे आखान्थि आरो बेजों नांजाबनाय गुबुन मोनसे आखान्थि बे मोननैखौ जों सानजाबना होयो अके थ' आसा खालामो नोंसोर माबा नङा माबा मोनसे बुजिनो हाबाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।